गिबि गिबियावनो आंनि एसपी बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनि फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंजोबगोन। आसामनि गोबां फसंथानफोरा जुदिअ सोरबा आदानि बायदि कौटिपतिनि आखायाव थांदोंब्लाबो नरेन्द्र मोदी जिन्दाबाद स्लगानजों आवरायबाय थानाय समावनो आसामाव हरखाब मोननैसो नेमखान्थिया फिन रायजो राजाफोरनि खर' बुना होनाय बायदि खालामफिनबाय। मानोना सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गोदो गोसो बायदि मेल मिटिंजों लोगोसे गोदान बोसोर बायदि हाबाफारिफोरखौ जेरैबायदि रंजा बाजाय हेपि निउ इयार होननानै बादेमलाय सिदेमलाय मोसानो हादोंमोन, नाथाय बेखौबो आथिखालाव टेक्स होआब्ला पुलिसनिफ्राय एनअसि मोननाय नङा होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हारिमु बिलिफां आयदा दिन्थिफुंनायनि थाखाय टेक्स होनांसिगोन 300 रां, अब्लासो सरकारनिफ्राय एनअसि मोनसिगोन। थामहिनबा गोजोनै हारिमु बिलिफां आयदाखौ दिन्थिफुंनो हागोन होनना सुलुङाव फोरमायो। आरो थिग बेबायदिनो राजखान्थि बिथिंनि हानजा दिन्थिफुङोब्ला होनांगोन 2000 रां, खेला बादायलायनायाव दिन्थिफुङोब्ला होनांगोन 2000 रां, समाजनि सांग्रांथि मेल खुङोब्ला 500 रां, थियेटार दिन्थिफुङोब्ला 5000 रां, जुदि नोंथाङा ड्रन बिर होनानै भिडिअ शुटिं खालामनो नागिरदों अब्ला 3000 रां सरकारनो टेक्स होनांगोन। सोरबाफोर जुदि गुवाहाटियाव बेफार फालांगि खालामनो गायसनथि खालामनो सानदोंब्ला बिथाङा 50,000 रां टेक्स होनांगोन। बेनि अनगायैबो गुवाहाटिनि बाहेरायावब्ला होनांगोन 25,000 रां। बिब्दिनो गेस एजेन्सि आरो पेट्रल पाम्पनि थाखाय एनअसिनि थाखाय होनांगोन 10,000 रां। जुदि नोंथाङा पेइं गेस होनानै गावखौ गसंथानो सानदोंब्ला गिबियावनो 300 रांनि गभर्नमेन्टनो टेक्स होग्रोनो नांगोन। टेम्परारि बार होनो सानदोंब्ला 5,000 रां आरो गोदान बोसोरनि फालिथाय खुंफुंनो सानदोंब्ला एनअसिनि थाखाय 5,000 रां, बाइक कार रेलीनि थाखाय 2,000 रां। प्रदर्शनी दिन्थिनानै रायजो राजाफोरखौ माब्लाबा नोंथाङा माबाफोर मिन्थिहोनो सानदोंब्ला गिबियावनो 5,000 रां होनानैसो पुलिसनिफ्राय एनअसि लानांगौ होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों। अदेबानि खालि धोरोमारि फसंथान, थानायाव केस होनाय, सोरबाफोर सुबुं गोमायोब्ला रिपर्ट होनाय, उन्दै गथ'फोरनि सोमोन्दै माबाफोर कमप्लेन, पासपर्ट एप्लाइ बायदिफोरखौ फ्रि खालामनायनि अनगायै प्राय टेक्स लायाब्ला बेफोरबायदि हाबाफारिखौ खुंफुंनो हानाय नङा होननानै सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थि जुदिअ इउपिपिएलआ हाग्रामाया सासे सुबिदाबादि राजखान्थिगिरि, जायनि थाखाय बिथाङा चन्दन ब्रह्म बायदि सुबुंखौ सिनायिजों लोगोसे बिथांनि आगसि आगदा गोबां लिडारफ्रानो बिथांखौ गारनानै हारसिं खालामबाय होननानै 17 बोसोराव बिटिसिनि गासै रांखौ करापसन खालामनानै धोन दौलतनि पाहार खालामबाय बायदि बायदि राजखान्थियारि डायलगफोरजों थांनाय इलेक्सनाव जुदिअ मुलुगनि बयजोंबो अनसायनो हानाय भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी, अमित शाह, आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवाल, आसामनि आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिपिएफनिफ्राय हरखाब बास्लायनानै गावनि राजखान्थिनि मासिखौ सायख'नानै लानो गोरों मानगोनां बिश्वजित दैमारि आरो इमानुएल मुसाहारि बिथांमोननि अनगायैबो बिटिआरनि सागानगिरि संगठन जेरै एबसु, एनडिएफबिपि आरो प्रमद बर' बिथांमोना सान हर बिटिआरनि सानजा सोनाब गासैबो खौसे जानानै हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिङैनो 17टा बियाबखौ एसेबो लोरसोर खालामनो होयियाव लिलि हटेलनि हेफाजाब लानानैब्लाबो जराय जन्थाय खालामना सरकार दादोंमोनब्लाबो दिनैसिमबो बिथांमोननि गोसोआव सिं सिं हाग्रामाखौ गिनाय बायदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हेफाजाब बिनाय आरो माब्लाबा आसामनि बिजेपिनि आफादगिरि हेफाजाब बिहरनाय खालामनानै इउपिपिएलखौ साननायनि लिथाव जोबोद गोनो गोथोआव खोख्लैनाय बायदि गले गले गोजोन सेलेब्रेसन खालामनानै खेंस्लाय इउपिपिएलआ बिजेपिफोरनि सिगाङाव थिगानो दं होनना दिन्थिहरनायनि थारैनो परिबेक्स जादोंब्ला अब्ला बिपिएफआ नाथाय दिनैनि खालाराव इउपिपिएलनि मस्ट पपुलार डायलग 17 बोसोर होननानै रायजाबाय थाब्लाबो सानफा एफा साफा साफा इउपिपिएल आरो बिजेपिनि गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरा बिपिएफआव जयनिं जाफैनाया नाथाय खेंस्लायै इउपिपिएलनि ट्रेक्टरनि थावखौनो थरथिंफा जोबलांनाय बायदि जोङो नुहुरो। आरो जानो हागौ बेनि थाखायनो जेरैथिंबो आथिखालाव इउपिपिएलनि खायसे दैदेनगिरिफ्रा डेभेलपमेन्टनि बिथिङाव बाथ्रा खोथा बुंनो रायजो राजाफोरनि सिगाङाव हायैखौ नुहुरखानानै बिटिआर सिएम प्रमद बर' बिथांनि बियाबावनो सासे तामुलपुर जिल्लानि इउपिपिएल ब्लकनि फोर्थ सेक्रेटारि आरो तामुलपुर साब डिभिजननि डब्लिउबिटिनि एसटि डेभेलपमेन्ट बोर्डनि चेयारमेन जितेन मुसाहारि बिथांजों लोगोसे राजखान्थिनि फोथाराव गनायथाव गासै 979 दैदेनगिरिफोर जेरै इउपिपिएल, जिएसपि आरो बिपिएफनिफ्राय बावैसो साननि सिगाङाव सामथायबारि बाथौ खेराइ फेमिलि रिसर्टआव आखाइ हमफैनायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। आरो जायनि थाखाय फैबाय थानाय लोकसभा इलेक्सनाव क'क्राझार बियाबाव राजखान्थिनि बादायलायनाया जोबोद नायथावथाव जागोन होनना रायजो राजाफोरखौ सावरायज्लायबाय थानायखौ जोङो नुनो मोनो। बेराफारसेथिं मानगोनां दावराव दैख्रेब नार्जारि बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों इएम फेरेंगा बसुमतारि आरो एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांमोनखौ थांखिनानै मोननैसो साननो गोनां बाथ्राफोरखौ बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला इएम रन्जित बसुमतारिया हाग्रा बिफाननि इएम जानाय समनिफ्रायनो गोबां दंफां दानग्रा मिलजों लोगोसे गावनिनो बिजामादैयाबो दंफांनि मिलफोर
फसंदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा फोरमायो आरो गुबैयै बिथाङा फोरमायनाय बादिब्ला आरो बेफोर दंफां मिलफोराव फरेस्टनि दंफांफोरजोंनो सरासनस्रायै सालायनायनि अजद दैखाङो आरो बिथां E.M. रन्जित बसुमतारी जानायनिफ्राय दंफां दाननाय आरो फरेस्टनिफ्राय दंफां लानानै फैनाय गारिफोरखौ रां लानानै बारहोनाया खालि रुनिखाता रेन्जआवल' थाबथायाबालासिनो दारबारि रेन्ज आरो रायमना रेन्जफ्राबो गोबाव समनिफ्रायनो सोलिबोबाय थानायनि थाखायनो रन्जित बसुमतारी बिथांखौ फरेस्टनि दंफां दानग्रानि सरदार होननानैबो समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायो लोगोसे दंफां दाननायाव सोमोन्दो गोनां सार्भिस प्रभाइडारनि NGOनि दामफ्ला बसुमतारी आरो दिनिन नार्जारी बिथांमोनखौबो सासपेन्डल' खालामनानै साधारन भाबै होखारनानै नाथाय हन्डा मेसिनजों दंफां दानफायनो ट्रेक्टर फायाव 5,000 राङै मुलाम्फा होगोन होननानै लिंनानै लांजानाय थेथ्राय बसुमतारी बिथाङासो जेल जानांनाय जायगा जायगा दंफां सिखाव होना आवग्लुंनाय सरासनस्रा सुबुंफोरखौ फरेस्ट बारिखौ इनक्ल'ज खालामदों होननानै राजखान्थि बिथिंफोरखौ लानानै उचित खालामना हालाय हाफाय खालामनाय अन्याय इलिगेल खामानिफोरा E.M. रन्जित बसुमतारी बिथांनि समाव बांद्राय जादों होनना रोखा रावजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो ओंखायनो बिथांमोना दाबि दैखाङोदि थांनाय 1 नभेम्बर खालार खालि जारबारि रेन्जनि दंफां खावनायाव सोमोन्दो गोनां NGOनि सार्भिस प्रभाइडारनि सोद्रोमाफोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो NGOखौबो बेन खालामनायजों लोगोसे चिरांनि DFOखौबो बिसारनि सिङाव लाबोनांगौ होननाबो बिथांमोना रोखा रावजों दाबि दैखाङो लोगोसे दावराव देख्रे बिथाङा थांनाय 2021 मायथाइयाव जारबारिनि जुथुमा बसुमतारी बिथांखौ फेरेंगानि NGOनि सोद्रोमाफोरा उन्दुबाय थानाय समावनो थांनानै गाज्रि बुनानै मेगनखौ बुख्रुबनायनि थार बिजिरनाय आरो थांनाय डिसेम्बरनि 19 खालार खालि बेनामिन बसुमतारी बिथाङा जेब्ला गावनि दुब्लियाव ना लायनो थांनाय सुबुंखौ NGOनि सार्भिस प्रभाइडार सासे सोद्रोमा मिहि मिया बसुमतारी बिथाङा फेन्दायाव गावनानै होनायनि थार बिजिरनाय आरो नारेश्वर बसुमतारीखौ थांनाय 14 आगस्टआव दैसायाव लाना थांनानै अना खाना गावथारहैनाय आरो बेनि अनगायैबो 17 सेप्तेम्बर खालार खालि जारबारिनि गियानिपुर गामिनि हेमन्त बसुमतारीखौ सार्भिस प्रभाइडारनि सानै सोद्रोमाया खर'आव थुनानै गावथारनाय आरो बेनि अनगायैबो गसाइगाव रायमारा अक्सिगुरियाव सासे सुबुंखौ बुयै बुयै आथिं आखाइ खुरनायजों लोगोसे उल्टाबानो बर' आइजोफोरनि जि खुनाय दखना खुनाय जाथायफ्रा E.M. रन्जित बसुमतारीजों दानानै होजानाय सार्भिस प्रभाइडार NGOनि सोद्रोमाफोरनिफ्रायनो जानायनि थाखायनो आरो जेराव गावहा गुबुनखौ दंफां सिखावजों सोमोन्दो दं होनना बुंनायनि सोलायै गावनि दानानै होनाय NGOनि सार्भिस प्रभाइडारनिफ्रावसो रोखा जाबाय बे थासारियाव बोरै लासिंसिं रायजो राजाफोरनि सिगाङाव ओंखारदों होनना दावरा देख्रेब नार्जारिया सोमोनांखांनानै गोख्रों रावजों सोंखारिनायखौ जोङो नुनो मोनो आरो लोगोसे आथिखालाव रन्जित बसुमतारीखौ जिहेतु गावनि मानसिफ्रानो सानफा एफा गाज्रि मोनबोबाय आरो नाबां जाबां बाथ्रा खोथा बुंबाय थायो जेला थारै UPPLआ मोजां सानग्राब्ला डिसिप्लिन मेनटेन खालामदोंब्ला बर' हारिनि अनसायनाय दङमोनब्ला जेराव बिथांनि थाखायनो खायसे रायजो राजाफ्रा UPPLखौ गाज्रि मोनदों जेराव थारै बिथांखौ पार्टिनिफ्राय एक्सपेल खालामनांगौमोन नाथाय खालामैनि थाखायनो हमदां हायोदि UPPL पार्टिया मोनसे गाज्रि खामानि मावग्रा पार्टी मानसिफोरखौ थगायग्रा आरो जातिखौ थगायग्रा बे रोखा जाबाय होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो लोगोसे बे बिथिङावनो बिथाङा एबसुनि मानगोनां दिपेन बर' बिथांनि सायाव ओरैबायदि बुङोदि जेराव समाजारि बिजोंनि गेजेरजों अलरेडि मोनथिखाबाय सोर दंफांखौ दानदों आरो सोर दानाखै आरो लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्राबो बुंनायखौ नुजोबखानानैबो E.M. रन्जित बसुमतारी बिथांखौ बेबादिजों जानाय नंला नोंथाङा 2 नम्बरनि मावनायखौ खुनुरुखुम जों लाय होआ नोंथाङा गोख्रै सार्भिस प्रभाइडारफोरखौ कन्ट्रल खालामनांगौ होननानैसो बुंनांगौमोन नाथाय रायजो राजाफोरखौसो उल्टा हाग्रा एवस्रांनायखौ माब्लाबाबो सहायनो हाया नांगौ जायोब्ला जोङो एबसुनिफ्राय 500 भलन्टियारफोरखौ दैथायहरनानैब्लाबो हाग्राबारिखौ रैखा खालामगोन होननानै बुंनायखौ लासिंसिं लागाम गैया मा गैया एबसुनि सासे आफादगिरिया मानो बेबायदि बाथ्रा बुंदों होनना सोंखारनायजों लोगोसे सोंलु दैखाङोदि एबसुआ थारै लेखा फरा रोङै बहाबा बेकार स्पेयार सेंग्राफोर दं नामा सानसे साननै नेब्लानो जाया थानांगोन बेवहाय माहा बोरै जाहोगोन बोरै लोंहोगोन होननाबो सोंलु दैखांना ओरैनो बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामदों होननानैबो रोखा रावजों सोंखारनायखौ जोङो नुनो मोनो लोगोसे बिथाङा ओरैनो बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामालाबासिनो गियानपुरनि हेमन्तनि बिसिनो साख्रि जोंसारनि बिसिनो साख्रि आरो जनकनि बिसिनोबो साख्रि होगोन होनना दिनैसिमबो होयै बाथ्राफोरखौ सरकारखौ सोंखारिनानै बाथ्रा बुङालाबासिनो मानो साइलेन्ट थादों होननानैबो गोख्रों रावजों अजद लाबोनायखौ जोङो नुनो मोनो मोननैसो सोमोनांथाव रादाब मैया फुंनि प्राय 8 बाजिसोआव मासे न'नि मैदेरा गरिसर हालामनि गबसारा ओनसोलनि बराफारा मुंनि गामियाव गुबुननिफ्राय लाबोनानै दान्दिसे सम दंफाङाव खानानै दोननाय मैदेरा गावनि असे मालिकखौनो गाथारो ओनसोलनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला मालिका सासे असमिया सुबुंमोन आरो बे मैदेरा गोदोआवबो गासै 6 जन सुबुंखौ बुथारबाय होननाबो मैदेरनि मावथाय
रिपर्टा फोरमायो। आथिखालाव बुथारनाय जायगायाव गरेस्वर थानानि पुलिस दरंनि पुलिसजों लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टआबो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं होननाबो ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायो। बेराफारसेथिं मैयानो गरेस्वर पुलिस थानानि सिङाव थानाय बारिपारा मुंनि दाबसे गामियाव कारेन्ट शट जानानै डिम्बेश्वर डेका मुंनि सासे सुबुङा हरखाब थैयो। ओनसोलनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा शट जानाय समाव न'आव थैयाखैमोनब्लाबो जेब्ला गरेस्वरनि 30 बेड हस्पिटालाव सफैयो अब्लानो बिथांनि जिउआ गोमायो होननाबो नखरनि सुबुङा फोरमायो। लोगोसे नखरा फोरमायनाय बादिब्ला डिम्बेश्वर डेकाया सासे सेंग्रा हाबा जायै सुबुंमोन। मैया आमेरिकायाव सासे पाइलटआ गंसे फिसा एयारप्लेननि जाब्रबथायाव हांख्रेब जायो होननाबो सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जुदि एयारप्लेनआ गारि सायाव गोग्लैनानै गारिया अर जोंब्लावजोबदोंमोन अब्लाबो रावबो सासेबो सुबुं गैयिनि थाखाय जोखोम जायाखै होनना सुलुङाव फोरमायो। थारै नोंथाङा न'नि सैमानो बेदर गोथां होनाय हुदा दङ नामा? थारै दङब्ला गारनाया मोजां। मानोना ब्रिस्टल इउनिभारसिटियाव रिसार्च खालामनानै मोननाय बादिब्ला बेबादि गोथां बेदर जानाय सैमाया जुदि माब्लाबा हरखाब अरफ्लाङोब्ला बेनिफ्राय हरखाब इनफेक्सन जानायनि खाबुआ बांद्राय जानायजों लोगोसे हरखाब थैनायनिबो बांद्राय चान्स थायो होनना सुलुङाव फोरमायो। हरै सुप्रिम कर्टआ पतंजलि आयुर्वेदिकनि बिगोमा मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय रामदेवखौ 1 कौटि रांनि फाइन होनांगोन होनना वार्निं होयो जुदि बिथांनि प्रडाक्टआ नंखाय होननानै फोरमान जायो। अदेबानि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जुदि गोरोन्थि मोनोब्ला 1 कौटि रांबो होनो थाखाय थियारि होनना खौरां बिजोंनि गेजेरजों सुप्रिम कर्टनि वार्निंनि फिनखौ बिथाङा होयो। बेराफारसेथिं मैया दिल्लीनि इन्दिरा गान्धी एयारपर्टआव सासे सुबुङा बेंककनिफ्राय गाइखेरनि मोनसे फिसा पेकेटाव 2 कौटि 24 लाख रांनि सनानि साबोनखौ लाबोबाय थानाय समावनो हमजायो। आरो सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांखौ कास्टम एक्ट 1962 नि गेजेरजों बिथांखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामो होननाबो सुलुङाव फोरमायो। बेनि अनगायैबो मैया विशाखापत्तनमाव सा 8 फरायसालिनि गथ'फोरखौ लानानै फैबाय थानाय टेम्पो गारि गंसेया हरखाब ट्राकआव सौग्रावनानै बायख्रेबजोबोब्लाबो नाथाय खाफाल मोजां बिथांमोननि सासेबो थैयाखै होनना सुलुङाव फोरमायो। लोगोसे सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला नाथाय बिथांमोननि साफ्रोमखौबो गोब्राब जोखोम जानायनि थाखाय देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट खालामबाय थादों होननाबो सुलुङाव फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारैनो नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला आरो दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।